रंजायो जोङो गोबां फुरथि थामसा खालामो बाहागो लायो लोङो जायो नाथाय गमामा बैसागोआ बोरै फैखो बेनि सोमोन्दै बारा सावरायनाय जाया आरो बेखौ सावरायनांबाय थागौ होननानैबो जोंनि मानसिफ्रा साना दा खिन्थु बयबो सानाब्लाबो माखासे मानसिफ्रा साननांगौ दंसै मानोना बैसागोआ मोनसे फोरबो आरो बियो सास्टेइन जानांगौ माने अराय सम जोरनानै थानांगौ दा होमबा अराय सम जोरनानै थानांगौब्ला बिनि गुदिया मामोन बियो माबोरै सोलिबोदों कन्टिनिउटि एन्ड चेन्ज बे जिनिसखौ जोङो मिथिनांगौ दा बेखायनो जोङो जिखिनि मिथिगौ बेखौ आङो बुंनो नागिरदों बे जाहैबाय बर'नि बैसागुआ बर'नि गुदि धोरोम बाथौ धोरोमजों गोदोथारनिफ्रायनो सोमोन्दो दं होननानै फोरमान मोनो दा बर'नि गुदि धोरोमा जोनोम जानायनि जि सल'बाथा बे सल'बाथा बादिब्ला माने गोदो गोदाय मुलुग गैयै समाव माने जोंनि बे संसाराव दैनि बिहुंल' दंमोननो दा बै समावनो मुलुगखौ सोरजिनो गोनांथि जानानै फैबाय होननानै बाथौ बोराया सानदोंमोन दा बे बाथौ बोराया मुलुगखौ सोरजिनो राहा लानायाव मा जादों जे हा बहा मोनगोन दा बेखायनो बे हा नागिरनानै जोङो एल.पि. स्कुलाव मख'जेननाय बालाब गासे बिजाबाव गोदो एसे रायखांनाय मोन्दोंमोन जे बाथौ बोराया फाथालपुरियाव अमा राजाखौ खांख्राइनि बिखुङाव गाखोनानै दैथायहरनानै गादि लाहोनानै आरो फैफिनहोनानै बे अमानि बिगुराव बिखुङाव जेसेबांखिनि हा सिथाबनानै फैदों बेजों माने बे हाफोरखौ लादुरा खालामनानै मुलुग संसार बानायदोंमोन मुलुगखौ बानायदोंमोन बेयो सल'बाथानि खोथा बै समाव जोंनि बर' राव थुनलाइयाव जेबो बेबादि लिरनाय जारिमिन गैखाथारा दा बेखायनो जोंनि गासिबो जिनिसफ्रानो सल'बाथाजों बाबेनबोदोंमोन गोदो बे मथे जोङो सल'बाथाजों मोनदों दा होमब्ला मुलुगखौ बाथौ बोराया सोरजिबाय दा मुलुगखौ सोरजिनानै बियो नुबाय जे मुलुग सोरजिबानोथ' जायालायो बियो समायना जानांगोन होमबा समायना खालामनोबा मा खालामदोंमोननो मुलुगाव बिफां लाइफां बेन्दों बेनला हाग्रा बंग्रा गासिबो सोरजिजोब्बाय नाथाय बिसोरखौ जाग्रा बिसोरखौ बाहायग्रा रावबो गैया दा बेनि थाखायनो मा खालामलायबायनो होमब्लाना बिसोरखौ बाहायग्रा जाग्रा बेबादि जिब जुनार दाउमा दाउसा एम्फौ एनला मानसि दुमसि गासिबो सोरजिजोब्बायनो सोरजिनानै दाना मुलुगाव बैफोरखौ जाग्रा फिथाइ सामथाइ जाग्रा आबाद आखाइ जाग्रा बेबादि मानसिफोर जिब जुनारफोर सोमजिबाय बिसोर सोमजिनायनि उनावबो नाथाय मुलुगखौ थोजासे समायना खालामनो हायासै दा होमबा मुलुगखौ समायना खालामनोब्ला आरो मा नांगोन होनदों मानसिफोरनो रंजा बाजा खालामनो थाखाय माबा माबि समायना जिनिसफोर दिन्थिफुंनो थाखाय आर्ट कालचार बायदिसिना हाबा मावनायनि रोंगौथि थामोनथा गासिबो नांगौ जाहैबाय दा बेखायनो बाथौ बोरायानो सोरजिलांदोंनो मुलुग संसारखौ समायना खालामनोब्ला माखासे खामानि नांगोन आरो बे खामानिफोरजों मानसिफ्रा थांनानै थानायनि राहाबो नागिरगोन दा बे खामानिफोरनि गेजेराव बे हाल मावनाय आबाद आखाइ मावनाय बिदिनो मोसानाय गेलेजेननाय दामनाय देनाय फावथिना खालामनाय बायदिसिना जिनिसफोरखौ सोरजिनायनि उनाव अब्लासो मुलुगाव मानसिफ्रा थानो जोबोद खहाबनाय मोनबाय इन्टारेस्ट मोनबाय
दा बेबादिनो मुलुगाव 64 रोखोमनि आर्ट सोरजिदोंमोननो बाथौ बोराया। दा बे 64 रोखोमनि आर्टनि मादाव आङो दा माने फारि लानानै बुंजोबनो हानाय नङा, गोसोआव फैनाय नङा। दा बिसोरनि गेजेराव मोनथाम आर्टखौ गोजौसिनाव दोनदोंनो। बे जाहैबाय देंखो। देंखो होनोबा दामनायाबो गोलैयो आरो मेथाइयाबो गोलैयो। दा बे देंखो, बेनिफ्राय फावथिना, थुनफावथिना, माने नोङो नंखायखौनो खालामफ्लानाय जे मोनसे आदब, बेयो जाहैबाय मोनसे हारोंथाइ। दा बा हारोंथाइ गैयै मानसिया नंखायखौनो फावथिना खालामनो हाया। दा बेखायनो बियोबो मोनसे बिराद गिदिर आर्ट होननानै बेखौबो बानायदोंमोननो। दा बेखायनो मानसिफ्रा सोरबा दाहोना थाग्रायानो गानाव राजा जायो, सोरबा नंथारि अर्डिनारि मानसियानो सिनेमायाव एक्टर जायो। एक्टर जानानै माने हाथावै खामानिफोरखौ मावफुंनानै दिन्थियो। दा बे फावथिना, बेनिफ्राय गेलेदेरनाय, बै मोनथामखौ मोजां मोनि मुलुगाव रावबो गैयानो। खेला मोजां मोनि, देंखो मोजां मोनि आरो फावथिना मोजां मोनि मानसि रावबो गैयानो। सोरबा जुदि दङबा बिसोरो आनससियेल, ओरैनो। दा आनससियेल होनोबा सोर? आनससियेल होनोबा बै फाग्लाफोर। फाग्लाफ्राथ' मोजां मोननो रोङाना, समाजजोंबो थानो रोङा बिसोरो। ओमफ्राय सोरबाया समाजनिफ्राय गावसोरखौ गोजौसिन सानो, बिसोर जाहैबाय साधु सन्यासिफोर। बिसोरो समाजजों बारा गोरोबफैयाना। दा बे साधु सन्यासि माबा माबि जानानै थानायफ्रा बिसोरबो आनससियेल, बिसोरबो बेफोरखौ बारा मोजां मोना। बेनिफ्राय माखासे मानसिफ्रा जेनेबा फिजिकेलि माने आनफिट, हेन्डिकेप, बैबादि मानसिफ्राबो बिसोरो माने रंजा बाजा खालामनो गोसो जाया, बेखायनो बिसोर मोजां मोना। दा बिदिनि गेजेरजों जोंनि मुलुगाव रंजा बाजाया फैबाय, गेलेदेरनाय फैबाय, आरो संसाराव माखासे आदब खायदा, आर्ट कालचार बेफोर फैजोब्बाय। दाना बिदि फैनायनि उनाव बबे बोथोराव रंजानो? नै बोथोर सायख'नांगौ जाहैबाय। बोथोर सायख'नांगौबा बबे बोथोरखौ लानो? गोजां बोथोर अखा लोहो लोहो मावलायनाय बोथोराव रंजानो सोरबा गोसो जागोन नामा? इन्टारेस्ट मोना, बारा गोरोबा। गोलोम बोथोर हाव हाव दुंनायाव, अखा जुब जुब हानायाव रंजानो इन्टारेस्ट मोनगोन नामा? मोना। दा बेबायदि जाय बोथोरा साबसिन बेखौ सायख'नो नाजाबाय। सायख'नो नाजायोबा मा नुबाय? माने नैबे जोंना फाल्गुन सैत्र जोबनायनि उनाव रानस्राव बिफां लाइफां हालोदनि उनाव जेलानाखि बारदै सिख्ला फैबाय, दाउ खौवौ गाबफैबाय, एखमबा बारहुंखा बारबाय, एखमबा अखा हाबाय, दंफां लाइफाङाव बिलाइ गोरलै खिलिबाय। दा बे समानो दाथ' ग्लबेल वार्मिंनि थाखाय नैबे बैसागोआवबो एसे गरमा बारा जाबाय। गोदोनि जुगाव खिन्थु बैसाग मासाव गोजाङा गोलोमा बिराद आराम बोथोरमोन। बै समावनो बैसागोखौ खुंनो मोनसे बुब्लि हिसाबै सायख'नानै लाबाय। दा बिदिनो बैसागोआ फैदों होननानै जों सल'बाथाफोरनिफ्राय मोनो। दा बेनिफ्राय बैसागोखौ खालि रंजानायनिल' बुब्लिथ' खालामनो हाया। होमबा जोंनि संसार जानायजों मोन 64 आर्टजों बेहा सोमोन्दो दङब्ला होमबाना जों मा खालामनांगोन? बावहाय माने धोरोम फोथायनाय, इसोरनि सायाव मान होनाय, इसोरखौ गोसोखांनाय, बै जिनिसफ्राबो थाफानांगौ जाहैबाय। दा बेखायनो मोनसे खान्थिनि गेजेरजोंसो बैसागोखौ लाबोनाय जाबाय। दा होमबा बैसागोखौ माबोरै खालामदों? जे जोंनि मोन 64 आर्टनि मादाव आबाद मावनाय बायदिसिना हाबाफारिफ्राव जोंखौ बयनिख्रुइ बांसिन मदद खालामग्रा जुनादा मा? बे जाहैबाय मोसौ। दा मोसौखौ जों जिहेथु गुबुन गुबुन हाबायाव बाहायो, बेखौ जोङो मान होफानाय जादों। ओरैबायदि दा बेखायनो मोसौनि बैसागोजों बैसागोआ जागायो। मोसौ थुखैबाय मैया मोसौ थुखैनाय फोरबो थांबाय।
दा बेवहायबो जिहेतु बियो बर'नि गुदि धोरोम बाथौजों सोमोन्दो दं बेखायनो मैयानि मोसौ थुखैनाय दिनाव जोङो बाथौनि नेमखान्थिजोंनो थुखैबाय मोसौनि मोदोमाव माने नांनानै थानाय लेथ्राफोरखौ माबानायजों साफा खालामनायजों लोगोसे मा खालामखो मोसौनो थावबो फुनना होयो गङाव थाव फुनो ना आसुगुराव थाव फुनो ना दा बेबायदिनो थावबो फुनना होयो ओमफ्राय मोसौनि मोदोमाव औवा थुख्राजों औवा हास'नाय थुख्राजों माने गंथाम औवा सरजाबनानै